हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो दासान्दि ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानायखौ नुदों जानांगौ। फावखुंग्रि पूजा मुshahary बिथांजों लोगोसे बयफ्रेन्ड बिथांमोनखौ क'क्राझाराव हमनाय, बेफोरबायदि मोनसे भाइरेल जानाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों जानांगौ आरोना। नाथाय बेयो नंथारगौ ना नंथारा बेखौ मोनथियालासिनो गोबांथारानो ओरैनो शेयार खालामलाबायबाय थादों आरोना। गोबांथारानो गोबां सावरायलायनाय जागासिनो दं। बेजों लोगोसे जायफोर बै सानखालि हरनि समाव बिदिनो जोंनि बर'नि लाइमोनफोरनि खायसे खायसे गाज्रि आखुफोरखौ हमनो ओंखारलांदोंमोन, बेवहाय बिथांमोना पूजा मुshahryजों लोगोसे बिथांनि बयफ्रेन्ड बिथांमोनखौ लोगो मोनहैफ्लाङो होननानै मोनथिनो मोननाय जादों। नाथाय बिथांमोना जेबो गाज्रि थासारियाव नुनो मोनाखै आरोना। जायफोर हमनो थांदोंमोन बिथांमोनाबो गावबा गावनि चेनेलाव गाज्रि थासारियाव हमनो मोनाखै बा जेबो बेफोरबायदि सोमोन्दोनि नुनो मोननाय जायाखै होननानैबो बुंखांखाबाय। दायो नाथाय ससियेल मिडियायाव बिथांमोनखौनो लानानै गोबाङै सावरायलायनाय जागासिनो दं। बेनि सायाव थानो हाथारैलाय फावखुंग्रि पूजा मुshahry बिथाङा गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों मोनसे गोलावथार मेसेज लिरनानै फोरमायहरदों। बिथाङा मा फोरमायहरखो बेखौ नोंथांमोननो आबुङै फरायथिनानै होगोन, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। दिनै आं गोबां खोथा बुंनो लुबैदों, हाजार किन्तु बुंब्लाबो जेबो लाब जानाय नंला बायदि मोनदों आं। बे बुहुमा गाज्रि मोजांजों बुंफबनाय, बेखौ सायख'नांगौसो। दाखालि जालांनाय जाथायाव दे क'क्राझारनि माखासे आदामोना आंखौ रं इनफरमेसन लानानै हमफैदों। बाहेरानि सेंग्राफोरा फैनानै जानला मानला खालामफैदों। आं बेवहाय डाइरेक्ट केस होनो हायोमोन जे बेवहाय बाहेरानि मानसि हाबफैदोंमोन। आं आंनि बिएफजोंबो बिसोर जेबो गाज्रि नुवाखै आरो बुंनोबो हाया। आं सोरबा हिन्जाव गारनानै खारनाय बा हौवा गारनानै खारनायजों गोसो थोलायाखै। बयहाबो एबा बयनावबो जिएफ आरो बिएफ दंजोबो। जाय मानसिफ्रा हाजासे शेयार खालामदों बिसोर गावसोरनि बिखुंनि मैलाखौ नुवाखै, मालायासो नुगासिनो दं। आंखौ एथ' मेगन सानानै जे बिदि रं इनफरमेसन हरनानै आंखौ एथ' गाहायाव खोलैखाबायब्ला आंबो सानदों आं बर' कालचारनिफ्रायनो गोजान जानोसै होननानै। आंखौ रायजो राजाफ्रानो नांखालाब्ला आं हारसिं ओंखारनो सानबाय। उन्दैनिफ्राय गावनि हारिखौ मोजां मोननानै हाजासे बर'आवनो थानानै बर'नि थाखायल' आंबो मावफादोंमोन। बिदि मावसेयावबो जेबो दाय गैयैयावबो एथ' मानसिखौ असान्ति खालामोब्ला बेवहाय आं गैला। बर' कालचारनिफ्राय आं गोजान जानो सानबायमोन। लोगोफोर, बिथां पूजा मुshahryआ बिदि लिरहरदों आरोना। लोगोफोर, बेनिफ्राय जों बेखौनो साननानै लानांगोन, जोंनि गोबांथार खायसे गाज्रि थासारिखौ फोसाबनो नागिरग्रा गोबां आफाद एबा फोसाबनो नागिरग्रा खायसे सुबुंफोराबो माब्लाबा माब्लाबा गोरोन्थि जायो। गाज्रिखौ हमनो थांनायाव माब्लाबा मोजाङासो फान्दोआव गोलैयो। थिग बिदिनो बिथांमोननि बेलायावबो बिब्दिनो जादों जानो हागौ। मानोना जों दासिमबो बिथांमोननि गाज्रि भिडिअ नुनो मोननाय जायाखै। लोगोफोर, आंनिफ्रायबो बेखौनो खावलायनाय, जुदि नंथाराब्ला बेखौ शेयार खालामबाय थानो नांलिया, स्टप खालामदो। मानोना नंखायावनो बिथांमोना ओरैनो बदनाम जालाबायनो गोनां जायो। लोगोफोर, बेजों लोगोसे दिनैनि बे सुंद' आपडेट भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।